Pan. Geli marba. Lem siapa? Sukan doi fudungan, boron doi. एसेबाबो फैबाय थायो नाबो थायो बेयाव ना खांख्राइबो ओंखारो थोरसि सुदों नै थोरसि दखाननिफ्राय फैनानै दासो थोरसि सुदों नै दैसाया गोजान जायो नालाय न' खाथिनि दंग'आव सुबाय आरो दैयाबो गोजों मोजांथार फुङाव सुस्लाबलांनो हाया नालाय सानथाम जाथारो दखानाव थांनो ओंखायनो मोनायावसो फैनानै सुखायो दैसा गिदिराव थांनो गियो मोनायाव गोथैसालि खाथि नालाय सानै साथामल'सो जोंहा जाग्राया होनबाबो जि थोरसि बाहायखायो सुनांगौआनो जि बुरजा बुरजा जाखायो बे दैया बे अन्थाइ सिंनिफ्राय फैबाय थायो आरो एसे एसेबाबो फैबाय थायो नाबो थायो बेयाव ना खांख्राइबो ओंखारो रानदों नालाय दैया अखा गैयाबा अखा थाबालाय गिदिर फैयो बेनो लास्ट नै सुखांबाय आङो न'आव थांसै बाजाराव जोब्बाय सोरहाबाफोर दै गैयाबा सुनोबा फै फैदो आंनि मबाइला लादो लामायाथ' हाजोनि लामा नालाय जायगा आरोना जोबाखै मोनसे दंबावो बिदिनो दोनना लाना बावखादों आङो टाटरिका जारलासोलै गैया नंदों आं एसां मोजां आंनि बावसना खालामसिगोन ना दानो आयौ गाग्रोब जाबाय नै मायाव नांखो बेलाय थोद एसां मोजां आंनि बोथिया किचन के नायलाय माबायदि खामरें खामरें फिसालायानो लिरलाजोबो जोंहा मोजांखौनो दोना नै बेयाव लोमजाबा सखान दावाइ फुदुं आङो बरन दावाइ आयो लिरना हरजोब्बाय बेटा लिरखांबाय बबेबा लिरखाङाखै इले लिरहैजोबदोनो माबा लिरदों माबा लिरदों फांफुं खालामबाय थाना
गोलैमारबाय गोलैबायलै दैया सेस जाबावो दालाय जेबो नङा गेग्रेबबाय द्रामानो आयौ नै मेवा आसार खालामना दोनदों आङो आं थोरसि सुखांबाय टेबोल क्लथ बबाय दैयाबो गोलैबाय मेंसोबाय ओंखाम संसै आरोना दायो ओंखाम संनायखौ आं नोंथांमोननो खोन्थाथ'ला मेंनाय मोनसोबाय आं बासोबाय एसेयावनोसै दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो सापर्ट खालामदो आरो बिदिनो गोदान ब्लगखौ नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै